आङो आनारसखौ बेबायसा गायदों आरोना लोगोफोर लारि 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 ओमफ्राय इयुनावहाय बेफोरो हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय न्यू एनादार ब्लग स' लोगोफोर माबोरै दं सब भाले आसे ना खबरथु ओरैसो गाजाबो नामाथो स' लोगोफोर मोजां ना खबरफ्रा ओरैबायसा सान्दुं गोसामोन लोगोफोर दिनै दा एसे मोनाबिलि जानायखाय दाख्लै जिथुनाखि आङो गयबारि दानस्रांदोंमोन ना बेयाव एसे आङो लोगोफोर आनारस गायगासिनो आरोना ओमफ्राय सान्दुं गोसाखाय दहाय मावथ'नो हायाखैमोन तारमाने सान्दुङा रुइबाय ओमफ्राय आं माने दा आनारसखौ गायफिननोसै आरोखि लोगोफोर दा नोंसिनो एसे शेयार खालामगोन आं माबायदि गायदो एक्चुअलि आङो हालेवाखैबो साफाबो खालामाखै जास्ट ओरैनो हाग्राल' दानस्रांदों ओमफ्राय गयनि बिदिनो लारि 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 गायना होदों आरोखि जोंथिं फुङावहाय ओरैबायदि अखा हादोंमोन लोगोफोर दायो नै एसे सादोंमोन आरो बेयावहाय नांगोना नाङाखै दैया एसेबां मस्थ फैखादों नांदों खोमा नायनो र' ओइ नांदो नाङाखैलै ओ जागासे मोनलायबाय नास्राय नै जापानिबो नांदों फिसा एइदा लागिसे लोगोफोर सोर नुवाखै आरो फिन खनसे खिन्थाबावबाय जोंहानि फुख्रिखौ लोगोफोर गिदिरथार सोरबाफोर ना हमना जानोबा फैदो लोगोफोर थाब-थाबनो ना हमनोसै ज'नो ओमफ्राय जानोसै आरो दोखो संनानै सोमखे माइ बुबुलि लोगोफोर जोंनिया अरुणाचल खाथि जायो बै बे हाजो नुहुरदोंना लोगोफोर सिउसा हाजो होनना बुङो बेवहाय अरुणाचल आरोना दफ्राफोर थायो न'आव फैनानै आबादारिसो जाबाय नामाथोब्रा लोगोफोर ने स' लोगोफोर दसे मावला मावसैलाय ओमफ्राय आराम बलि गेलेनोसैलाय गोलोमदै स्र' गनायनि दावराव दोखो मेंना उन्दुनोसैलाय दोनो लोगोफोर स' लोगोफोर आं दा नै जोंहानि गयबारि सफैबाय गयबारियाबो बावाखै जास्ट बोसोरनैल' जादों गोदानसो आरोना लोगोफोर दा बिनिनो ओरैजा लारि लारि आनारस गायदों आरोखि आं लोगोफोर नै आनारसा नायनो हागोन बेफोरबायदि गायदों आरोखि लारि लारि जाहाथे इयुनावबो बे आनारसजों थाइसे थाइनै फाननानै गरसे गरनै मोनजानाय बायदि आरोना लोगोफोर बेबायदि गायदों आरोना लोगोफोर लारि लारिनो ओरै गोलाव गायजोबगोन ओरैजा गायबावनांगौ दं लोगोफोर ओरैजा आङो फुलिफोर लाबोना दोनथ'बाय फुलि माने न'निफ्रायनो दिरुननाय फेंखा ना मा होनो बेखौ न'निफ्रायनो दिरुननाय आरो बेखौ माने गायजोबनांगौ लोगोफोर बेवहाय दा आं बेखौ गायखांनानै नोंसिनो शेयार खालामगोन आरोना लोगोफोर आरो गोबां मानसिफ्रा आंखौ मेसेज खालामहरो लोगोफोर कमेन्ट्सआव आङो लोगोफोर नोंसिनि कमेन्ट्सखौ मानो रिप्लाय होनो हाया होमबा स' लोगोफोर आंहा बिराद नेटवर्क प्रब्लेम जायो टाउनाव थानाय समाव सोरबाफोर मेसेज खालामबाल' मोनो आंखौ ओमफ्राय न'आव फैबा नेटवर्कआनो नांस्राया ओमफ्राय आङो भिडिअ आपल'ड खालामनो थाङोबा टाउनाव थांनासो भिडिअ आपल'ड खालामनांगौ जायो बालिजुरि टाउनाव लोगोफोर नेटनि बिराद प्रब्लेम जायो आरोना लोगोफोर गाज्रि मोना दै लोगोफोर सोरबाफोर आंखौ कमेन्ट्सफ्राव माबाफोर इम्परटेन्ट मेसेज खालामदोंबा वाट्सएपफ्राव आंखौ मेसेज खालामना दोन आंनि नाम्बारा बयनावबो दंखायो आरो नोंथांनाव आंनि नाम्बारा गैयाबा मालाबा समाव नांगौ जानो हागौ आंखौ फेसबुकाव थांनानै मेसेन्जारावहाय मेसेज खालामहर आङो नोंथांनो नाम्बारखौ हरगोन आरो आं हरा नङा हरखायो बयनोबो हरो आं नाम्बारखौ लोगोफोर थ' बिदिबा लोगोफोर आङो फुलिखौ गायना लाग्रोनि दा गायखांबाथाय शेयार खालामगोन दिनै नै बे फुलिखौ गायजोबलांनांगौ नङाबा आरो खामानिया थालायगोन दिनै गायजोबखायाबा आरो गाबोन फुङाव बेलेग खामानि मावनांगौ लोगोफोर स' बेनि थाखायनो दिनै माने बेखौ गायजोबनाय टारगेट आरो आंना लोगोफोर थ' बारा गैखाया 40 दालसो दं आरो बेवहाय दा बेखौ आङो गायना थांजोबनोसै लोगोफोर दा गायखांबानोसो शेयार खालामसै आरोना फाइनालि लोगोफोर दायो आङो आनारस फुलिखौ गायखांबाय लोगोफोर स' लोगोफोर नोंसोरबो आनारस गायनोबा मोजां हालेवलायनाङा आनारसआ जास्ट ओरैनो हाग्राल' साफा खालामनानै नोंथाङा लारि लारि गायना होयोबानो जायो आरोना लोगोफोर आनारसनो मोजां जायगा नांलाया जेराव मेराव जायो लोगोफोर आङो आनारसखौ बेबायसा गायदों आरोना लोगोफोर लारि लारि ओमफ्राय इयुनावहाय बेफोरो गिदिर जायोबा नैबे आरो दा जिथुनाखि गेप्स जायगा दङ गारि हाबनो हालायनाय बेखौ आङो हाग्रा दानस्रांनो हानाय नङाबा ट्रेक्टर सोनानै माने हालेवनो हानाय थिग बेबायदि माने केपासिटि दोनदों आरो लोगोफोर दा नोंसोरो माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय फुरा आङो बेखौ माने गायजोबगोन आरोखि ना लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजायबो दङ एथिंजानिखौबो गायजोबगोन आरो लोगोफोर माने ओरैनो खालि दोना दा गयाबो जौखाबाय जेबो प्रब्लेम गैला ओमफ्राय नै ओइफोरो थांनाय बोसोराव माने इयावहाय थालिर बागान मोननो हा लोगोफोर जिथुनाखि दा नै फिसा गय बिफां नुदो बियो मैदेर सिफायलांनाय सिगां माने मैदेर फैयोमोन दासो फैला मानोना होमबा फेनसिंथार सोंजोब्बाय ना बागान गायजोब्बाय बेनिखायनो फैला सिगांथ' बिराद मैदेर फैयोमोन दा माने बेफोरो फिसा एसे मैदेर सिफायजोबनाय गोजा आरो बेजों लोगोसे थालिर दंमोन थालिरखौ जानो फैनायाव लोगोसे गयाबो खहा जाफाबाय लोगोफोर दा बेयाव आङो पाक्का आनारस बागान जाजोबगोन बे गयबारिया लोगोफोर गयाबो देरगोन लोगोसे आनारसबो आङो माने गायलांगोन आरो लोगोफोर मोजांनो
स' लोगोफोर बोथोराबो मोनाबायबो नै खोमसि जाहांबाय आं दाबो थाङाखै फोथारावनो दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैनि बे आनारस गायनाय भिडिअखौ बेयावनो क्ल'ज बानायनाय जासिगोन आरोना लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर एसे कमेन्ट्स हरदो आरोना स्रांनो लोगोफोर जाहाथे आं नोंसिनि कमेन्ट्सजों जस जानानै आरोबाव मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि लोगोफोर आरो राइट भिडिअ थाबैनो सफैगासिनो लोगोफोर नेना थादो आरो नोंथाङा आंनि BM राइडार 011 इउटुब चेनेलाव गोदानबा नोंथांखौ मस्ट वेलकाम स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनै बे भिडिअखौ बेयावनो क्ल'ज बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर बोथोराबो मोनाबायबो नै खोमसि जाहांबाय लोगोफोर स' आंबो थांनोसै लोगोसे जोंहा नै बागिन दङ बागिनाबो नै लेंगासिनो थौदो होननानै स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय